मानो बिदि खालामखो? बे जुदि आंनि आब'जों थैजासे संसार जानो गोसो गैयामोनब्ला आंनि आब'खौ मानो लाङामोन? आं आब'नि दिनै बिखा गावनानै बुंनाय बाथ्राफोरखौ सहायनानै थानो हानाय नङा। आब'नि थाखाय आं माबा मोनसे खालामनो नाजागोन। माबा मोनसे खालामनो नाजागोन माने नाजाखानांसिगोन। आं बेबायदि दलदै थाबाय थाब्ला जानाय नंला। आं सिरि सिरि बे समावनो रावबो मोनथियैयाव गुमैरोननि न'आव थांनि र'। गुमैरोनखौ आं जेरैखि जाया दिनै लोगो हमनानै नागारथारगोन। हारसिङैनो गुमैरोननि न'आव थांथारगोन आं। इसा, आंखौ गोसोखांदोंना खाङाखैब्रा? आंखौलाय गोसोखांदोंना खाङाखैलै इसा? इसा, इसा। रोन, नों मानो जौ लोंदों? इसा, इसा। रोन, नों मानो जौ लोंदों? नोंथ' जौ लोङामोन ना? नों मानो जौखौ लोंखो? नोंनि जौ लोंनायखौ नुनानै आंनि गोसो गोरबोआ बेसेबां दुखु मोनदों। रोन, अन्नानै नों जौ दालों। इसा, इसा, इसा नों जौ बथलाव मानो नुजादों? इसा, नों रियेलावनो फैना, आं नोंखौ नायनो लुबैदों। इसा, इसा, नों जौ बथलाव हाबनानै मानो रायलायदों? रोन, आं नोंनि सेराव मालाबानो फैनो हास्थायगासिनो, नाथाय आं नोंनि सेराव सफै हायाखै। रोन, आरो नोंनि सेराव आं माब्लाबाबो सफैफिननाय नंला खोमा। नोंनि जिउनिफ्राय आं बेसेबांबा गोजानावसो थांनोसै। इसा, नङा नङा, खोनासंलाय इसा, खोनासं। नों बहा थांनो नागिरदों सना? इसा, नों जेरावबो दाथां। नों गैयैनिफ्रायनो आं गोदाव सोराव जानानै दङ। इसा, नोंखौ सेराव नांगौ आंनो। नों जेरावबो दाथां आरो खोनासंलाय। आं नोंखौ जोबोद अनफिनसिगोन इसा। नों फैफिनदो। आं नोंखौ बेबायदि अयथासार खालामनाय नङामोन। बै आयंआसो आंखौ गाज्रि खालामदों। आयंनि थाखायसो आं गाज्रि जादों। इसा, दा आङो बुजिबाय। आं नोंखौ अनगोन इसा। नों फैफिनदो। नों फैफिनदोल' इसा। नों फैफिनदो। रोन, आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांनोसै। नों आंखौ मोनला रोन। नों आंनि फंसेल' खोथा मानिदो रोन। नों जौ दालों। आयौ, बे गुमैरोनालाय मा बथलखौ थिखोदावनानै बथलखौलाय माखौथो नायबाय थाखो? मा नुदों बेलाय बथलाव? नङा इसा, आं नोंखौ बुंदोंना, आं नोंखौ अनगोन। नों फैफिनदो। नों फैफिनदो इसा। नों आंनि गोजानाव दाथां। आं थांनानै थानो हानाय नङा। नोंखौ मोनाब्ला, नों नङाब्ला आं थांनानै थानो हानाय नङा इसा। थांनानै थानो हानाय नङा। इसाजों रायलायबाय थादों गुमैरोना? बहा इसायालाय? गुमैरोन, ओइ गुमैरोन। दैजि बिनानाव। रोन, हनै दैजि बिनानावा नोंखौ लोगो हमनो फैदों। दैजि बिनानावजों रायलायदो। थादो रोन, थादो। इसा, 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 थाथ'बाव। दसे थाथ'बाव इसा। दसे थाथ'बाव। आं नोंखौ नायनो हायाखै। आं नोंजों गोबां खोथा रायलायनांगौ दं। थाथ'बाव इसा, थाथ'बाव। इसा। गुमैरोन, बहा इसा? इसाखौ नों बहा नुखो? दैजि, नों फैदों। नों नुवाखै? नों नोंनि आब' इसाखौ नुवाखै नामा? हाब गुमैरोन, आब' इसाखौलाय माथो आङो दासो न'आव रायदावनानै फैदों। नोंलाय बहा नुखो आब' इसाखौ? दैजि, नोंनि आब' इसाया आंजों रायलायफैदों। नोंनि आब' इसानि आत्माया आंजों रायलायफैदों। आं नुदों। बे बथलाव, बे जौआव नोंनि आब' इसाया नुजादों। समायना गावदांदां आंजों नुजादों। दैजि, नोंनि आब' इसाया आंजों नुजादों। गुमैरोन, आब'नि आत्माया नोंजों फैदों। आब'आथ' गोथाङैनो दङ ना? आब'आथ' थैयाखै। अब्ला आब'नि आत्माया नोंजों माब्रै फैखो?
आं मिथिया दैजि नोंनि आब'नि फाग्ला जाबाय आं नोंनि आब'आ आंखौ गारनानै थांबाय नोंनि आब'आ आंखौ गारनानै थांबाय आं नोंनि आब'खौ एथ'ग्राब अनो आं फाग्ला जागोन दैजि आं फाग्ला जागोन नोंनि आब'आ आंखौ मानो बिदि गारनानै थांखो आं फाग्ला जागोन नाय जौ बथलावबो आं नोंनि आब'खौ नुलायलायबाय नोंनि आब'आ आंजों रायलायफैदो बेसेरा माथो गुमैया जोबोद दुखुआव दङ आं बुजिनानै मोनला गुमै रोना बुंबाय आब' एसाया गारनानै थांबाय आरो आब' एसाया बुंबाय नोंनि गुमैया आंखौ नागारबाय अब्ला सोर सासेनि खोथाया सैथो सोर सोरखौ नागारखो आं बुजिनानै मोनला आच्छा गुमै आं बुजिनानै मोनासै नोंसो आब'खौ नागारदों ना आब'आसो नोंखौ नागारखो नों बुंबाय आब'आ नागारनानै थांबाय आरो आब' एसाया बुंबाय नोंनि गुमै रोना आंखौ नागारबाय अब्ला आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो दैजि आं नोंनि आब'खौ नागाराखै नोंनि आब'आसो आंखौ नागारनानै थांबाय आं जुदि नोंनि आब'खौ नागारदोंब्ला आं दिनै मानो जौ लोंदोंमोन दैजि नों मानो बुजिया नोंनि आब'आसो आंखौ नागारनानै थांदों दैजि जेयानो जाया नों थां न'आव थां आरो नोंनि आब'खौ आंनि सेराव लानानै फै गुमै रोन नोंसोर मा जादों मा थादों आं बेखौ मिन्थिया नाथाय आब' एसाया नोंनि सेराव फैफिननाय नंला बियो गुबुन दाबसे जायगायाव फरायनो थांफिनसिगोन गुमै रोन नों जुदि आब' एसाखौ नागारनो हाथाराखैब्ला थां आब' एसाया गोजानाव थाङैनि सिगां नों बेखौ हमथाहैथां गोख्रै थां नङाब्ला आब' एसाखौ लांसिगोन गोजान जायगायाव मा होनखो नों एसाया फरायहैफिनसिगोन बबेयाव औ नों जुदि दानो दिनैनो थांनानै आब' एसाखौ जेरैखिजाया खावनानै लाना फैयाब्ला नों माब्लाबाबो आब' एसाखौ मोनफिननाय नंला आब' एसाखौ दिनै गासैबो न'खरनि मानसिफोरानो गोजानाव फरायनो थिनहरनो लांसिगोन आंनि हिनजावखौ बिसोरो मा खालामनो नागिरदों बे माब्लाबाबो जानो हाया दैजि नों आंखौ मदद होगोन ना गुमै रोन नोंखौ आं माबोरै मदद खालामनो न'खरनि रेखायाव आं नोंखौ मुंबो मदद खालामनो हानाय नङा आरो जुदि न'खरनि सोरबाफोर मानसिया नोंखौ मदद खालामदों होननानै मिथियोब्ला आंखौ बिसोरो नागारथारनाय नङा गुमै आब' एसाखौ नों दुखु दाहो आब' एसाया जुदिও नोंनिफ्राय गोजान जानो हास्थायदों बियो गोसोआव जोबोद दावराब लानानैसो हान्थिलांगोन आब' एसाया नोंनि अनगा गोसो खुसियै थानो हानाय नङा मोनसेल' राहा गुमै नों गोसो सोलायफिनदो आब'नि नोजोराव नों माबाफोर साबजायै जादोंब्ला नों मोजां जादों नोंसोर सानैया गावस्राना थानायखौ आं लुबैयाखै बेनिखायनो रावबो नुयि समाव रावबो गैयि समावसो नोंनि सेराव फैनानै आं बे खबरखौ होफैनाय जाबाय गुमै आं नोंखौ आरोबाव जेबो मदद खालामनो हानाय नङा आरो आं बेयाव बारा गोबावबो थानो हानाय नङा नों मा खालामो बे नोंनि सायाव नाथाय आं खबर होफैबाय गुमै रोन आं फैबाय हे गसाइ गोबां सोमोनांबाय संसाराव आरो बे जिउ मोनसे थांनानै थासान्दि आरो बेसेबां सैसोलांबावनांगोन आं बेखौ आं मिन्थिला आरोबाव आंनि जिउआव आंनि खाफालाव मा सैसोबावनायनि लिरनानै दोनदों नों आंनि खाफालाव जा लिरनाय दङ बेनो जालांथोंसै गसाइ आं दिनै बेसेबांबा गोजानाव थांसिगोन फरायनो हे गसाइ आं जेबो मिन्थिला रोना माब्रै दं नाथाय गसाइ आं नोंनियाव आरज गाबो नों रोनखौ मोजाङैनो दोन रोन नों सानदों आंखौ बावगारबाय होननानै नों सानदों आं
नोंखौ गोसोखाङादां होननानै। रोन, नों बेखौ मोनथिनाय नङा आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो। नों मोनथिनाय नङा आं दि नोंखौ बेसे गोसोखाङो। नोंखौ गोसोखाङै खाङै आं हराव बेसे मोथो मोथो गाबो। नों नुवाखै जानो हागौ, नों खोनायाखै जानो हागौ, नाथाय आंनि खर'सानि गान्दुआल'सो मिथिगौ बेसेबां आं गाबो। मानो होनोब्ला आंनि मेगननि मोदैया गान्दुआव बोहैयो। आं दिनै बेलासियाव बेसेबांबा गोजानाव थांसिगोन। नोंनि थाखाय आं मा नेरसोन गालांनो। बेनिखायनो आङो आखाइयाव फांसे दंफां लादों। बे दंफाङानो नोंनि आरो आंनि नेरसोन जानानै थागोन। आं बेसेबांबा गोबावनि उनाव फैगोन। बे दंफांखौ आं नायफैगोन। जुदि नों आंखौ नेनानै दङ, नों आंनिल' जानानै दङ, अब्ला बे दंफाङा थांनानै थागोन। आरो जुदि नों आंनि जानानै गैलाब्ला बे दंफाङा सागोरनि दैजों बुसोम जानानै बायलांगोन। I love you, रोन, I love you। नोंनि मुङैनो आं बे बिफांखौ गायबाय। आब', हा? आयु, बेयावलाय सोर दंफां गायनानै दोनखो? बिजि, नों बेयाव माबोरै सफैखो? नोंखौनो नागिरनानै फैदों। आब', बे दंफांखौ नों गायदों नामा? बेयावथ' दंफां गैथारामोन। बिनानाव दैजि, नों आंनि समायला, रावनोबो खोन्थाया होननानै बुंदो आब'। नोंनि समाय। आंनि जिउआ जोबनानै थांथों, थेवबो नोंनि बे खोथा होनाय समायखौ आं मानिगोन। बुंदोल' आब', मा खोथा? बे दंफांखौ आं गायदों, आरो बे दंफांखौ आं गायदों होननानै नों रावनोबो दाखोन्था। मानो गायदों आब' नों? आं दिनै बेसेबांबा गोजानाव फरायनो थांसिगोन। बेनिखायनो रोननि आरो आंनि नेरसोन गालांनो थाखाय बे दंफांखौ आं गायदों। आं गोजानाव फरायनो थांब्लाबो आंनि गोसो गोरबोआ अरायबो रोननिनो। जानो हागौ जों गारलायदों, थेवबो आंनि थांना थानायानो रोननिल'। आं गोजानाव थाङोब्ला रोना आंखौ बावगोन बावा, बे आंखौ नागारगोन नागारा, आरो आं सानसे बिखौ मोनफिनगोन ना मोनफिना, बे दंफाङानो फोरमान। जेनेबा माब्रै आब'? बे दंफाङा जुदि राननानै थाङो, बे दंफाङा जुदि सागोरनि दैजों बुसोम जानानै बायलाङो, अब्ला आं सानगोन आरो मोनथिगोन रोना आंखौ बावगारबाय। बे आंनि नंलिया, आरो आं बेखौ मोनफिननाय नंला। बे मोनसे फोरमान। आरो आं बेसेबांबा गोबावनि उनाव फैनानै जेब्ला बे दंफांखौ नायफैगोन, बे दंफाङा जुदि गिदिर जानानै थायो, बे दंफाङा जुदि थांनानै थायो, अब्ला आं मोनथिगोन रोना आंनि, बियो आंखौ बावाखै, आरो जों सानैजों मोनलायफिनगोन। बे फोरमान, बे नेरसोन, बेनो दंफांखौ गायनायनि जों सानैनि नेरसोन। अन्नानै नों रावनोबो दाखोन्था। बेनि सिगाङावनो फंसे बाथ्रा आब', नोंनि दुखुखौ आं नायना थानो हायैयाव आं गुमै रोनखौ लोगो हमहैदोंमोन। मा होनखो नों? औ, आं थांनानै गुमै रोनखौ जाबायदि नुहैबाय, आं गावनो दुखुसो मोनबाय। मोनसे बथल लानानै बे बथलावनो बियो रायलायगासिनो। जेब्ला आं रायलायनायखौ नुयो, आं सोंदों, गुमै, बे बथलाव नों मानो रायलायबाय दङ? गुमै रोना बुंदों, बे बथलाव इसानि आत्मा दङ, इसानि आत्माया आंजों रायलायफैदों। बिदि होननानै बियो गाबबाय बायदों। आंबो बिखौ सानसेखालि नुदों, जौ लोंनानै थानाय। आब', गुमैया नोंखौ जोबोद अनो, बियो नोंखौ मोनफिननो हास्थायदों। आब', नों फरायनो दाथांसै नामा?
गुमेरनखौ नों बेबायदि नागारनानै दाथांसै। गुमेरना फाग्ला जादों। बे जुदि सानसे सहायनानै थानो हायैयाव माबा मोनसे जायोब्ला दाया सोरनि जागोन? नोंनि। आरोथ' गुमैया फंसे बाथ्रा बुंदों। गुमैया नोंखौ नागाराखैनो, नोंसो गुमैखौ नागारनानै फैदों।